गोदान एक्सपीरियंस बियो ओरैबायदि बर'फोरनि जे उत्साह नुबाय आङो बर' रायजोनि हौवा हिन्जाव जेसेबां बहाय उत्साह देखायबाय दिनै बर' साहित्य सभायाव बिदि जुदि जों उत्साह देखायजोबनो हायोब्ला बर'फ्रा जेरावबो बर'फ्रा एखेबारे उन्नत मोनसे जाति जानो हागौ मस्त मोजां जाति जानो हागौ दिनै बहाय जेसेबां नुबाय आं एफा बुरजा मानसिफोर दं खामानि मावनाय गावबा गाव खामानिखौ मोजां मावजोबदों बयबो माने थिना लाब्लानो मावो गावनि खामानिखौ मावदों बयबो मोजाङैनो मावदों भेरि साक्सेसफुल मोनसे माबा जाबाय बियो हिउज मिटिं गिदिर मोनसे मिटिं जाबाय बियो बेबायदि जुदि जों समाजखौ सालायनो हायोब्ला बर'फ्रा जोंनि भबिष्यतआ मस्त उज्जवल जागोन जोंना आङो खुब एनकारेज मोनबाय दिनै फैनानै बहाय जे बर'नि फिउचारा मोजां जों उन्नत मोनसे जाति जानायनि लामायाव जों दा बेखौ बुंनाया दिगदार खिन्थु बर'फ्रा माने नोंसोर नाय 50 बोसोर सिगाङाव जों बर'फ्रा जेबायदिमोन दा बै बर'फोर नंला जों दा माने मस्त एडभान्स जाबाय बर'फ्रा आरो बेनिफ्राय जोङो अनेक खस्थ'नि बिथोराव जों फैबाय दा जोंहा इन्सार्जेन्सि दंमोन गावजों गाव जुद्ध नांलायनाय दंमोन दस्रा जुद्ध नांनाय दंमोन अनेकखिनि भायलेन्स दंमोन बड'लेण्ड एरियायाव दा दिनै जोङो सान्तिपुर्ण मोनसे भाबाव दङ आरो नैबे भाबखौ लानानै नैबे अबस्थाखौ लानानैनो जोङो जा प्रग्रेस लामायाव जों थांनो हायो दा जोंहा भायलेन्स गैलिया बड'लेण्डआव सिगाङाव माने ओरैबायदि भायलेन्स दंमोन जे जोङो माने न'आवनो थानो गियोमोन जोंनि न'आव जों थानो गिनाय बायदि मोनसे परिस्थिति दंमोन दा बे गैलिया जोंनाव दा सान्तिपुर्ण गासिबो जेरावबो जेराव बर' एलेखा दं बेवहाय बिटि एरियायावनो जाथों दस्रायावबो जाथों बर'फ्रा सान्ति भाबै रायजो जागासिनो दं दा बे सान्तिनि सुबिदाखौ लानानैनो जोङो मस्त आगुवायनानै थांनो हायो जोङो निसुसा जे बर' साहित्य सभा बर' थुनलाइ आफाया आफादा साननो खुब दरखार जे भाषाखौ जों बोरै इमप्रुभ खालामनो हायो बर' भाषा माने दाबो इमप्रुभ भाषा जायाखै जोंना अनेकखिनि जों माने शब्दखौ दाबो जों नागिरना मोना माबायदि एक्सप्रेस खालामनांगौ आरो बेल' नङा जोंनि उच्चारणफ्राबो माने मोजाङै जाया उच्चारणखौ मोजाङै खालामनो हानांगौ जिखुनु भाषा जों माबा रायलायोब्ला उच्चारणखौ मोजाङै खालामनो हानांगौ बे बर'आवबो जोङो बेखौ खालामनो हायाखै बेखिनिखौ जोंहा खालामनो दरखार दा बर' थुनलाइ आफादा बेखौ खालामनो खुब दरखार बर' पियरखौ माने गोबाव लागोन समाया पियर बर'खौ आंथ' रायलायनो हाखाया आंबो बुजिनाय नङा रायलायोब्ला दा बेखौ मोजाङै फोरोंनांगोन मोजाङै शुद्ध खालामनांगोन आरो भाषाखौ नाय नों दा प्रत्येक भाषायानो मिक्सड आप जाजोब्बाय नों जुदि एसामिसबो रायलायो नोङो दा बेंगलि रायलायो बा हिन्दी रायलायो समाय दस्रानि भाषाबो हाबफैयो नङा होमबा इंलिसनि वार्डबो हाबफैयो दस्रा हाबफैयो दा बर'नि भाषायाव बे बुरजासिन दङ असमिया वार्ड थायो इंलिस वार्ड थायो शब्दफ्रा थाजोबो मिक्स जाजोबो आरोखि बे माने बेखौ जोङो मोजाङै सिन्था खालामनानै जोङो आसल गोदान वार्ड लाबोनांगोन बेखौ इउज खालामनो हानांगोन जोङो थेंक इउ